खुलुमबाय सनाफोर बयखौबो दिनैनि गुबुन मोनसे ब्लगजों नोंथांखौ आंनि चेनेलाव गोसो मोजां बरायनानै लाबाय। ओमफ्राय आङो दा साहा था लोंखांनानै फुङावनो दिनै ब्लगखौहाय स्टार्ट खालामबाय आरोना। दासान्दिथ' अखा हागासिनो दं, ओमफ्राय मालाबा मालाबा गेजेरावनो सान्दुंबो एसे दुंसोयो नालाय। ओमफ्राय जोंनाव मा बुस्थु फैदों नोंथांमोना आं बेखौ देखायनो थांनो नागिरदों। आंबो थाङाखै, लेवार गिसिगारो नालाय, बेनिखायनो आंबो थाङाखैमोन आरोना। ओमफ्राय दा गिबांसिन थांसै आरोना। नोंथांमोना आंजों लोगोसे नायलांबाय था। टेलार थामनेलाव नायनानैथ' बुजिखाबाय जानो हागौ सोर सोर जानो मोजां मोनो नोंथांमोना फोरमायहरबानो जाबाय। आंबो मोजां मोनो जानो, ओमफ्राय आङो जाथ'वाखै आरोना। एसे स्किन डिजिजनि प्रब्लेम जादों, मानोना आंना सिगां चिकेन पक्स बेरदों नालाय। ओमफ्राय एसे माबा बुस्थु जाबानो माननाय जाफिनो आरोना, बेनिखायनो आं गिनानै जाथ'वाखै। नङाबाथ' आं बिराद मोजां मोनो आरो जानो। ओमफ्राय बिदिबा भिडिअखौ नोंथांमोनाबो नायफालांबानो जाबाय आंजों लोगोसे। थौदो बिदिबा भिडिअखौ स्टार्ट खालामलांसै। दैबाना जाहांबाय नै जोंना। बिथिंहाय फख्रिहाय गैलाबो नामा? माथो फिसा फिसा दंबावो। ओमफ्राय बेखौ बुखुवा? हा? मैखुन बेरदों नै, उरिनि मैखुन बेरलायबाय जोंना। मैया बांसिन ना दिनै बांसिन? लुवार फैयाना? नै बेबायदि बेरो आरो। दिनना साफा साफा दे मैयानिख्रुइ। नङा होमबाबो मैयाना गोजौद्राय जादों ना, ओमफ्राय आं गिलाय लाङोहाय माबा। मैखुन, मासरुम। ओमफ्राय बेखौलाय बख'ला नामा? बेफोरखौ बख'ला फिसा फिसाखौ? दिनै गैयालै बारा। फैयाखै नामा जोंहा बिमाया? फैयाखै? दैयाबो दसेनो देरथारो अखा हाबाय थाबानो। सेन्देल गानाबालाय बोरै थागोन नोंलाय? हासिथाबसोगारोलै सेन्देला अखाजों माबाबाथाय। जावखुवाबाबो जायो, आंनि बायदि जेसेखिनि ओंखारदों बेखौल' थबस्र' हास'नानै माबाबानो जायो। सिङावसो बांसिन गोलाव थायोना। खेबसेनो फैखानायखा खोमा बियो। आंबो जानो लुगैदोंमोन। एलार्जियालाय ओइ आइ बेरनाया मानसाजोबो ना आंना। नागारनाय जायाखिसै, ओंख्रिफोरखौ जाजोब्बायना। मैयाना बेसे जानाय? 5 केजि जादों। दिनैनालाय बेसे जागोन बिदिबालाय?
दौसिन बासा अखा हानानै खारबाय खोमा बख'जोब्बाय आरो ओंखारलांसिनोसै मैखुनखौ दा खाखांनाय एरखुखांनानै लाबोबाय सुनायनि लाहार फाहार आरोना ओमफ्राय सोर सोर जानो मोजां मोनो लोगोफोर कमेन्टआव खोन्थाहरदो आंबो जानो मोजां मोनो ओमफ्राय भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक होनानै थांबानो जाबाय आरो शेयारबो खालामना होबानो जाबाय अननानै थ' दा सुनायनि लाहार फाहार आरोना भिडिअखौ जोबजासे नायनानै होनायनि थाखाय थेंक इउ बयनिसिमबो उननि भिडिअ थाबैनो लोगो हमनो नाजालायसिगोन बिदिबा बाय बाय